बयखौ खुलुमहरबाय रायजोफोर जों मोजाङै दङ जों मोजाङै जेलनिफ्राय फैबाय जोङो 7 तारिख जानुवारिनि फुंनि 2:30निफ्राय जेलाव दंहैयोमोन जोङो दा दिनै गबाय जोङो 91 दिन फुरा 3 मास जेल जादों जोङो दा जोंखौ नङै केसाव जोंखौ फान्दायनानै जेल जाहोदों जे जोंलायनो एखेबारे भारत राष्ट्रनि बेरेखा जुद्ध नांनो थाखाय हाथियार बुथुमदों आरो माने उग्रपन्थीजों माने दल गठन खालामदों बेबायदि मोनसे बानायनाय मोनसे केस होनानै जोंखौ जेलाव जोबदों दा दुखुनांथाव बेबायदि जुदि जायोब्ला जे बिराद अननाय जायो मोनसे न'खरखौ धंस' खालामनो नागिरनाय बेयो अननायल' नङा बे पापनि बाथ्रा जायो दा दिनै बिक्रमखौ मिथिगौ आङो बिक्रमआ सासे कन्ट्राक्टर मानसि निर्दोषि मानसि आरो हितेश बसुमतारी बेबो सासे MLA बोसोरबा जानाय EM बोसोरबा जानाय 10 बोसोर जानाय हा बेनलाय मानो अस्त्र नांगौलाय नाङा बेनो जेबो दा बेफोरबायदि मानसिखौनो जों जुदि बेनिफ्राय अस्त्र मोन्दों होननानै आरो जोंखौबो बेजोंनो लिंक खालामनानै जुदि भारत राष्ट्रनि बेरेखा जुद्ध नांनो नागिरदों होनना बुंब्ला बे मिनिथावथाव राव जायो आरो रायजोफ्रा बयबो मिथिखागौ आरो मिडिया पार्सन बयबो जोंखौ मिथिगौ जों माबायदि मानसि जों मा मावो बयबो मिथिगौ दा गथिखे जोङो जोंनि बाथ्राखौ बुंनानै जों गावखौनो गाव जे माने निर्दोषि होननानै जों प्रमान होनांगौ बेयाव खुनु जुक्ति गैया रायजोफ्रानो मिथिखाजोबगौ दा जोंहा जेलाव थानानै हयथ' जोंखौ सानदों बिराद खस्थ' मोनबाय नामा सानदों जों रावबो खस्थ' मोनाखै जोबोर मोजां नोंथांमोना जों नुदों जों बिराद लेम फुंना फैनो मोना चेयारफ्रा बिराद मोजां जोंनिया जों खोब रंजा खुसि थादों जेलाव बयजोंबो जों बयखौबो जेल सिङाव थानानै सोरबा माने जेल जानाय NDP मानसिफोर लोगो मोनो जों बिसोरनि थाखाय दुखु खालामदों बिसोरखौ जों बुजायदों बिसोरनि गोसोखौ माने गोरा खालामदों जोङो आरो गोबां बिदिनो जेल जादों बायदिसिना केसाव NDPजों लिंक दं बायदिसिना होननानै जेल जानाय दङ आरो सोरबा ड्राग्सनि दं जेल जानायफोर जों बिसोर बुजाय गासिबो मोजाङै जों टाइम खाथायबाय थायो जेलाव आरो जोंथ' बुंनो थाङोब्ला जेलाव जोङो मख'नाय जायो जेलाव जों बे माने जेल सिङाव जेल जानायफोरनो जोङो एखेबारे बे जेसेबां माने ड्राग्स लाग्रा बिसोरखौ जों बुजायनानै जों बिसोरो समायखिरा लादों दिनैनिफ्राय जों ड्राग्स जाला बिदि समायखिरा लादों जों मन्दिरावनो शिब मन्दिराव आरो लोगोसे बिसोरखौ जों खानाय दिनै सिन होनानै जोङो जाहाथे गबोब्ला जाहाथे माने ड्राग्स लाया बे बाथ्राखौ जों बुजायदों जोबोर मोजां जादों बयबो मोजां मोनदों जेल सिङाव मोजां मोनदों फुर्ति थादों आरो जों खेला दुला जों जेलाव होबाय थादों जाहाथे बयबो फुर्ति थानो हायो बेबायदिनो जेलाव थानाय समाव मोनसे मोजां खबर जादोंबा जोंहा दिनै जे जोङो थांनाय जानाखि 2014निफ्राय जों नबसरनायाव जों केस होदोंमोन बे केसाव जे जों देरहानो हादों दा बे निउसखौ मोननानै आं जेलाव मोननानै जोबोद खुसि मोनदों आरो बे गिदिर देरहानाय जोंनि थाखाय बियो बर' जाथिनि थाखाय बिराद गिदिर देरहानाय बियो बे जोंनि गोसोखौ खोब मोजांसिन मोनदों मन'बल फैदों जोंहा दा बे निउसखौ बयबो रायजो राजा मिथिदों मिथिनाय बयबो गोजोननाय मोनदों दा बेनोल' आं बे बाथ्राखौ उनाव बुंबावगोन दा बे सोरनि षड़जन्त्र होनना बुंब्ला दा आं रोखा बुंनो हायो जे 6 तारिख बेलासियाव जोंहा मिटिं जादोंमोन BTCआव प्रमद बर' ओमफ्राय DC दंमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारि दंमोन ओमफ्राय खारगावनि रायजोफोर दंमोन 20 जनसो ओमफ्राय सार्कोल अफिसार ओमफ्राय पावार ग्रिडनि मिटिं दंमोन बे मिटिङाव प्रमद बर'आ खोब गाज्रि रोखोम रायदों रायजोफोरखौ जे नोंसोरो माने हा हुनि दावरावसो खालामबाय थायो बे पावार ग्रिड लांनायनि खोथा लानानै बे पावार ग्रिडखौ लांनायनि थाखाय जायगानि रायजो राजाफ्रा ओरैबायदि खस्थ' जाबाय जे बे हाया दामबो गैला फानबो हाला बे हायाव न'बो लुनो हाला दा मा खालामबावनो दा बेखायनो रायजोफ्रा मोनसे उपजुक्त मोनसे माने कम्पेनसेसनफोर लुबैदोंमोन बिसोर बिसार मोनसे लुबैदोंमोन दा बेखौ होनो गोसो गैया प्रमद बर'आ सिगिरो बे समाव जे नोंसोर दा मानो होबथादों बोलाय बेथ' BTCखौ बदनाम खालामो नोंसोरो बिदिब्ला आर्मि पुलिसजों लानानै नोंसोरखौ होख्रांनानै खालामनांगोन ओरै बुंदों अब्ला आं प्रमद बर'खौ बुंदोंमोन जे नोंथाङा बिदि बाराद्राय बुंनाया थिग जायाखिसै आर्मि पुलिसजों जे नोंथांमोना दमन खालामनो नागिरनाय बे थिग जायाखै नोंथांमोना समस्याखौ समाधान खालामनांगौ नोंथांमोना समाधान खालामनो थाखायसो रायजोफ्रा फैदों आं बे बाथ्राखौ बुंदों आरोखि दा बिथाङा खोब लाजिनाय मोनदों दा बिदि बुंनायनि थाखायनो हयथ' बिथाङा आंखौ माने मोनसे जेद लादों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बुंदोंमोन जे बे नोंथांमोननि MPआनो आयेन बानायदों नोंथांमोननि MP आयेन बानायनो थाखायनो जों कम्पेनसेसन मोनो हाया गरसेबो फैसा नाङा ओरै होनना बुंदों आं अब्ला बुंदोंमोन जे सोर MPआ बानाया सोर MPआ बानाया आं बे बाथ्राखौ बे मिथिङाव बुंदोंमोन जे नोंथांमोना भुल खोथा बुंनो नाङा जे जोंनि रावबो MP बानायाखै आरो जोंनि MPआ बानायदों होननानै नोंसोर भिक्टिम जा होननानै जों रायजोफोरखौ माने सिगिनाय जादों आरोखि दा गथिखे आं बेफोर बाथ्रा बुंनायाव हयथ' बिसोर बिराद लाजिनाय मोनदों दा जार फले 6 तारिखआव मिटिं जाबाय बेलासि 4टायाव 7 तारिख आंखौ 2:30 मोनायाव आंखौ लांफैबाय दा बे हिसाबै बिनि जरित दं बेखौ आं सानो ओमफ्राय लोगोसे बिनि बादैबो जोंना दुलाराय बर' फरायसा आफादा आंनि एगेन्सै ओमफ्राय जनाल बसुमतारी एगेन्सै चिराङाव धालिगाव केस होदों धालिगाव ओमफ्राय बेखौ केस होग्रा
दिलीप बसुमतारी होननाय बे माबानि मा होनो बिजिथिंजायनि बे होदों एबसुनि सेंग्रा ओमफ्राय लोगोसे क'क्राझारावबो जोंखौ केस होदों क'क्राझार एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि होदों ओमफ्राय बिनि डेपुटि माने स्पिकार बेबो जोंखौ केस होदों दा गथिखे बेनिफ्राय जों रोखा मोननो हायो जे दिनै दिफेन बर'मोनहा जोंखौ बोरैबा दमन खालामनो हायो जोंखौ बोरैबा सास्ति होनो हायो बे बाथ्राखौ सिन्था खालामनो हादों आरो बे सिन्था खालामनायजों कनस्पिरेसि खालामनानै दिनै जोंखौ जेलाव जोबनानै दोनदों आं सानो आरो जेरै जेलाव जोबनानै दोननाया बिसिनि थाखाय देरहानाय नङा बे बिसिनि थाखाय जेननाय बियो गिदिर जेननाय बियो जों देरहानाय जों सैथोनि खामानि मावगासिनो दं रायजोफ्रा जोंखौ मिथिगौ जों रायजो राजासो खामानि मावगासिनो दं दा जोंबादि मानसिखौ जे दिनै जेलाव जोबनानै दोनबाय बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा जानांगौ जे जोंथ' रायजोनोथ' गाज्रि मावाखै जों रायजोनि मावगासिनो दं दिनै नब'सरनियाव केस होनाय बेथ' रायजोनि खामानि बियो जे जों देरहाबायबो दा नब'सरनिया रायजोफोर नब'सरनिया एमपि दानजासिगोन बिहा बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय अलरेडि बियो थाबैनो बिनि एमपिआ दानजासिगोन आरो बे एमपि दानजाब्ला बिनि इसिबां बेथन जानाय बे इसिबां माने बेनिफिट लादोंमोन भारत सरकारनिफ्राय बे गासिबो रिटार्न बे होफिनजोबनांगोन बे बावैसो उनाव बे जासिगोन बे आरो आं दा जेलाव जेलनिफ्राय फ्रि जानाय लोगो लोगो आं दा बे खामानिखौ मावजोबसिगोन ओमफ्राय लोगोसे जायफ्रानोखि ट्राइबेल नङि मानसिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै ट्राइबेलफोरनि माने साख्रियाव सेना लादोंमोन दा दिनै बेखौबो जों दिनै माने न्याय मोनबाय जों हाइकर्टआ दिनै बिसोरनि सार्टिफिकेटखौ माने गासिबो उइद्र' खालामबाय होननानै बे हाइकर्टआव दिनै माबाया WPD-BC आ दिनै लिरना होनांबाय दा गथिखे बेबो जोंनि थाखाय देरनाय बे जोंनि थाखाय रंजानाय बाथ्रा खुसि मोननाय बाथ्रा आं जेलाव बे खबरखौ मोनदों आं जोबोद मोजां मोनदों आं जोबोद फुरथि थादों जेलाव बेफोर खबरखौ मोननानै आरो दा मोननै जिनिसखौ आं बुंनो हायो रायजो राजानि सिगाङाव बर'नि देरसिन समस्यानो मोननै बे जाहैबाय मोनसेया हा हुनि समस्या लेन्ड प्रब्लेम आरो मोनसेया जाहैबाय रिजार्भेसन प्रब्लेम दा दिनै जोङो नुदों जोङो लेन्ड प्रब्लेमखौ जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ ओमफ्राय रायजो राजा आफादनि सहाय मोननानै जों ट्राइबेल बेल्टनि हानिफ्राय इलिगेल थानायफोरखौ होखारनांगौ होननानै जोङो अर्डार दिहुननो हादों प्राइम मिनिस्टार जों अर्डार मोनदों हाइकर्टआबो जोंनो अर्डार होदों बे मोनसे ओमफ्राय जों रिजार्भेसन पलिसियावबो दिनै ट्राइबेलनि एमपि सिटखौनो जों फाननानै जाबायमोन जोंहा दुखुनांथावै नब'सरनि बादिया दिनै ट्राइबेल नङाग्रा ट्राइबेल रिजार्भ सिटनिफ्राय एमपि देरहानानै जोंनि बेरेखा बुंनो माने माबा मोन्दोंमोन बे सुजुग मोन्दोंमोन खाबु मोन्दोंमोन जे दिनै बे जोब्बाय गैलिया दा जों बेयाव देरहाबाय दा फैगौ दिनफ्राव जायनाखि MLA दारायगोन बे 5 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव बेयाव खुनु नान ट्राइबेल मानसिया ट्राइबेल नङि मानसिया ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै दिनै दाराय मोनलिया बे स्पष्ट जाबाय रोखा जाबाय दा नब'सरनियाबो फैगौ इलेक्सनाव बे दारायनो मोनलिया बे रोखासै बियो जेलसो जागोन बियो बेसेबां बेथन जादों बेसो होफिननांगोन बियो बेसो बिनि थाखाय आरोखि बे पानिशमेन्ट मोनगोन बियो दा गथिखे खोब मोजां जोंनि थाखाय माने खुसिनि बाथ्रा दा रायजो राजाफोरखौ आं बयखौबो बुङो गोसो गोरा जा रायजोफोर जेननो नाङा जों जेनाखै जों देरहागासिनो दं आरो देरहागोन सैथोजों खामानि मावनांगौल' सैथोजों जेब्ला खामानि मावो सैथोजों जेब्ला आवगायो देरहायो आरो जेलाव आं इसेबां थादों बे रायजो राजा आइ आफाफोरनि आशीर्बाद मोनसे मोन्दों गोरिब गुन्द्रानि खामानि मावब्ला आइ आफानि आशीर्बाद मोनो आरो इसोरा सक्ति हरो सैथोनि खामानि मावब्ला इसोरा बायदिसिना राहाजों सहाय हरो दा जेलाव जोंनो बायदिसिना राहाजों सहाय हरदों आं बिराद मन'बल लानो हादों बिराद गोहो गोरा जानो हादों आं मोनसेल' रिकुवेस्ट खालामदों दिनै फरायसा आफादा जाथिनि इसु नांनांगौ जाथिनि इसु नाङाब्ला बे ओरैनो गिदिं गिदा नंखायखौनो देखायबाय थानाय सम नङा बियो दिनै जेलाव गोबां मानसि NDP जेल जानानै दं गोबांनो NDP सेंग्राफोर दं गोबांनो जेल जागासिनो दं नै मैया सासे आरोबाव बेंगलि सासे माबा नंबाय लेखायाव लिरदों बेंगलि बे माने कर्टआव एफियार जानांगौमोन नुजानांगौमोन बे थाङाखै ओजों बुंनो हाबाय थांना होनना बुंबाय जोंहा जोङो लिडारफ्रा बुंनो हाबाय थांना कर्टआव नुजानाङा नोंसोर केसा जोबखासिगोन